आजा सन्दन ब्रह्मआ दिनै मोनफ्रोमबो जायगायाव माने बेबो केम्पेनिं खालामदों जोंबायदि खिन्थु आं खोनानो मोन्दों माने सन्दन ब्रह्मआ जोंखौ गावजों आखाइ दैदों होननानै बुङोबा गावगा दा जेनहां नुबाय नालाय आंनि दोहौखौ दाख्लैफोर नुवाखैमोन खिन्थु दा नुनो मोन्दों माने आंनि दोहौआ बेसेबांसिम गोजौआव आवगायनानै दं नै बिनि थाखायनो गावजों आखाइ दैदों होननानै आंखौ दा माने गामि हाबनानै बे प्रसार खालामदों खिन्थु रायजो राजाफोर नोंसोर जेबो डाउट जानो नाङा खिन्थु सन्दन ब्रह्मखौ फेजेननांगौ बेयो आंनि दायित्वल' नङा बियो रायजो राजानिबो दायित्व मानो होनना बुङोबा दिनै 15 बोसोर बियो माने रायजो राजा जोंनि गोरिब गुन्द्रानि दिनै थै सोबनानै जानायफोरबायदि बियो दिनै खामानि मावनानै थांदों खिन्थु बेखौ आं मालाबाबो बिदि माबा मोनसे रायजो राजानि सिगाङाव बुंगोन होनना सानाखैमोन खिन्थु आं खोनानो मोन्दों दिनै सन्दन ब्रह्मआ आंखौ माने गावजों आखाइ मिलायदों होनना बुंनायखौ माने आङो दुखु मोन्दों बा रागाबो जोंदों दिनै बेफोरबायदि बुंनायनि थाखाय आङो नोंसोर रायजो राजाखौ खावलायो दिनै आंखौ नोंसोर बिदि साननो नाङा दिनै जुदि आं थाखा फैसायाव जुदि ओंखारदोंमोनब्ला आंनि जा गरसे गरनै दं बेफोरबायदि थाखा फैसाखौ आं दिनै गारनायबो नङामोन बेनि थाखायनो आंनो माबा मोनसे 28 फुट बा 30 फुट न'जों आंनो बुंजासे न' गंसे आंनो थाखा फैसा होब्लाबो आंनि गोसोखौ दिनै बायनो हानाय बेफोरबायदि आंखौ मानसि उजिनाय नङा बाहाय नै बिनि थाखायनो आं खावलायो नोंसोर खुनु डाउट जानो नाङा दिनै आं बे दिनै आं रायजो राजानि थाखाय आं मावनो ओंखारदों मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि गैयि मानसिफ्रा बेसेबां खस्थ' भुगिनानै दं बेखौ आंबो गैयि जानानै बा गैयिनिफ्राय मानसि जाबोनाय हिसाबै दिनै आं गैयिनि माखासे माबाखौ आं दिनै नोंसिनि सिगाङाव आं फोरमायदों दिनै आंखौ नोंसोर निस्सय सापर्ट खालामगोन दिनै आङो दाब जायगायाव आं दिनै गिदिंनो हायाखैबाबो दिनै आं नोंसोरखौ मोनसे खावलायो दिनै आं सासे केन्डिडेट जानानै आंल' नङा नोंसोरबो सासे केन्डिडेट बायदि जानानै दिनै नोंसोर आंनि थाखाय खामानि मावदो मानो होनना बुङोब्ला आंनि बिराद टाइम सर्टनि थाखाय आं दिनै गामि हाबनो हायाखिसै अननानै आंखौ निमाहा खालाम आं दिनै आखाइ खबजबनानै निमाहा बियो दिनै आं बुहुद टाइम सर्टनि थाखाय दिनै आं माखासे गामियाव हाबनो हायैनि थाखाय नोंसोर आंखौ निमाहा खालाम आरो जाय मानसिया दिनै इयुथ लेभेलनि यांस्टारनि दिनै बिसोरबो आं सासे यांस्टारनि लेभेलनि मानसि जानाय नोंसोरबो माखासे इयुथफ्रा दिनै गावनि थांना थानायनि माबा मोनसे राहा लामाखौ मोननो थाङोब्ला दिनै जुदि आं नोंसोरखौ नायाब्ला आं सासे इयुथआ जुदि नोंसोरखौ नायाब्ला आरो नोंसोरखौ नायनो थाखाय ओंखारनाय रावबो बाहाय केन्डिडेट आरो नेक्स्ट टाइम आरो गसंबावनाय नङा होननानै आं सानो बेवहाय माने सन्दन ब्रह्म दाङ'रियाया माने आंखौ सानदों माने गावहा दाख्लै आंनिखौ जेबो माने इजि प्रसेस लादोंमोन माने आंखौ जेनखागोन होननानै दिनै आंनि दोहौखौ नुनानै बियो माब्रै माने आंनिफ्राय पाब्लिकखौ माने खोन्थानानै बा बुंनानै माने माब्रै फिदिंफिननो हायो नोंथांनि सापर्टारखौ बोनो नाजादों औ आंनि सापर्टार जि दङ बेखौ माने बिसिनि गोसोखौ बायहोनानै दिनै गावनियाव बोनो होननानै दिनै बिनि थाखायनो बियो माबा मोनसे माने साल लादों बियो राजनितिकसो नालाय थारमाने नोंथांनि फोसावदिंनाय बिसायख'थिनि मेला सन्दन ब्रह्मनिफ्राय बांसिन बाहागो लादों आंनियाव दा माने सन्दन ब्रह्म दाङ'रिया बेसेबां मानि माबादों बिनि बांसिन दिनै आंजों सापर्ट दं BPFनि मानसिया आंजों 100आव 60%आनो आंजों दा सापर्ट दं दा UPPLनि बेलायावबो मथा मथि 100आव 40%। बेसेबां जौखोन्दो लानाय नोंथाङा देरहागोन बायदि आङो मथा मथि 85 बा 80 आङो देरहाथारगोन होननानै आं दा एकदमबारे मा दं आरो 100%आव आं साननानै दङ नोंथाङा जोबनायाव मा खावलायनो सानो रायजो राजाखौ आं खावलायनो सानो दिनै आङो माखासे गोबां दिनै जोंनि गैयि मानसिफोर दङ बा दिनै गोदोसोनाय जायगाफोर दङ दिनै आङो बे जि नांगोल भाङा जायगायाव फैदों बेवहाय मोनसेबो दिनै आं लामा मोजां माबा मोनसे सिगां मिनिस्टार जालांनायनि माबा मोनसे फाउन्डेसन बानायनाय दिनै आं नुनो मोनाखै नै बिनि थाखायनो आं दिनै खावलायो रायजो राजाखौ दिनै आं बेफोरबायदि गोदोसोनानै थानाय गोरिब जा हायो आं दिनै सहाय होनो ओंखारदों नोंसोरो जुदि आंखौ अनोब्ला बा नोंसोरो गावनि जाथि खुरमा बा खाथि खालानि दिनै गैयि मानसिफोरखौ जुदि नोंसोर अनोब्ला दिनै नोंसोर आंखौ सापर्ट खालामगोन निस्सय आङो देरहाखांनायनि उनाव आं नोंसोरनो जि आंनि प्लानिंखौ आं नोंसोरनो देखायगोन आरो नोंसोर नुगोन खिन्थु दिनै आङो देखायनो थाखाय बा माबा दिन्थिनो थाखाय आंनो दा सम जेबो पावार गैया बा आङो जेबो दिन्थिनो हाथ'वा मानो होनना बुङोबा आं सासे इन्डिपेन्डेन्ट हिसाबै दिनै आंनाव जा दङ गरसे गरनै बेखौ आं दिनै रायजो राजानि थाखाय ओंखारदों दिनै आङो माबा मोनसे MLA सिट बा थाखा फैसानि थाखाय दिनै आं ओंखाराखै मानो होनना बुङोबा दिनै जुदि आं थाखा फैसाखौ गावनिल' होननानै सानोबा दिनै आं बेफोरबायदि थाखा फैसाखौ जा दङ गरसे गरनै बेफोरबायदियाव आं थाखा फैसाखौ दिनै गारनो ओंखारनाय नङामोन नोंथांनि फुटबला सोरजों जागोन मेन फुटबल बादायलायनाया टिमा सोरजों जागोन
मेन फुटबल बादायलायनायाथ' जेनेबा 15 बोसोर सन्दन ब्रह्म मावना थांखाबाय बेखौ आंनि एकदमबारे फेजेननांगौनि दायथ'आ आंनि खिन्थु दिनै UPPL जि UPPL बे UPPLआबो जेनेबा माबायदि लामा लादों बे लामाखौ दिनै रायजोफ्रा नुनानै दङ दिनै जायखिजाया केन्डिडेटआ दिनै देरहानानै थाङोब्ला दिनै बिसोरो माखासे गावसिनि जि एलायेन्स जानाय बिसोर एलायेन्सजों दिनै बाहाग मोनथाम मोनब्रै दिनै बिसोरो गावनि जि मोनथाय MLA फान्डनि बे MLA फान्डखौ दिनै बिसोरो राननांगोन मानो होनना बुङोब्ला UPPLआ मोनथाम मोनब्रै दिनै बायसान्स जुदि देरहानानै थाङोब्ला दिनै जयन्त बसुमतारियाबो दिनै मोनब्रै गटजों बियो राननांगोन लास्टआव मोनसे बाहागो थागोन बे मोनसे बाहागोखौ दिनै गावनि कर्मखारिफोरखौ नायनो ना रायजो राजाखौ नायनो ना गावनि उदैखौ नायनो दा BPFआ दं जाहैबाय 7था पार्टि ना 10था पार्टि 10था 7था होनदोंमोन दा 10था जाबाय खिन्थु बायसान्स जुदि चन्दन ब्रह्म दाङरिया जुदि देरहालाङोब्ला 7था पार्टिजों बिसोरो बाहाग मोनफा मोनफ्रोमबो पार्टियाव रानगोन दिनै बाहाग मोनसे थागोन बे बाहाग मोनसेखौ दिनै रायजोनि थाखाय होनो ना गावनि उदैनि थाखाय नायनो ना सोरबा गावनि सिगांनि फुराना कन्ट्रेक्टरफोरखौ नायनो नैबेखौ दिनै आंना जाहैबाय खुनु रावबो पार्टिजों गैया आं लिंक गैया दिनै आंना मोनसे पार्टिया दङ जाहैबाय रायजो राजा स्टार्टिंनिफ्राय आंनो खुनु रावजोंबो आङो राननांगौनि बाहागो गैया खुनु आङो रावजोंबो माने लोगोआव गैया आंनो स्टार्टिंनिफ्राय आं खामानि मावगोन रायजो राजानिफ्राय रायजो राजाखौनो आं डेभेलप खालामलांगोन आरो आंनि यंस्टारफोरखौ आङो मानसि खालामगोन आरो देखायगोन आरो लामा दिन्थिगोन बेनो आंनि मोनसे